upcoming music video बैसागुनि मेथाइयानो जाहैबाय गिबियावनो खोनासं माबायदि Agilai sona khanai banai mamung zakhe dunyalai Agilai sona khanai banai mamung zakhe dunyalai Baisagu bothorau ramjanai bothorau जोंनि लागोआव गोदान हादानागै पाइदां बुरिनि ना बैग्रि बारिनि ना नोङोलाय गराय बारिनि लैयागै ना नोङोलाय माइनाव फुरिनि हेलो भिउवार्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गोजोन हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोना जुदि बेनि सिगांनि ब्लगखौ नायदोंब्लाथ' मिथिखागोन जे आङो गोदानै दोंसे बैसागु मिउजिक भिडिअनि खामानि मावगासिनो दङ बेनिनो दिनै शुटिंनि लकेसन नायनो थांनो नागिरदों ओंखायनो नोंथांमोनखौबो आं एसे फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जोंहा शुटिंनि डेटआ माला जागोन आरो माला रिलिज खालामगोन बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन ओमफ्राय हायोब्ला नोंथांमोननो आङो जोंनि दा आपकामिं मिउजिक भिडिअ बेनि हिर' हिर'इन करिय'ग्राफार बिथांमोनखौबो आङो दिन्थिनो नाजागोन आरो लकेसनफ्रा माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्ट्सआव अननानै खोन्थाहर फैदो बिदिब्ला बयबो ओमफ्राय जोंनि upcoming music video बैसागुनि मेथाइयानो जाहैबाय गिबियावनो खोनासं माबायदि Agilai sona khanai banai mamung zakhe dunyalai Agilai sona khanai banai mamung zakhe dunyalai Baisagu bothorau ramjanai bothorau जोंनि लागोआव गोदान हादानागै पाइदां बुरिनि ना बैग्रि बारिनि ना नोङोलाय गराय बारिनि लैयागै ना नोङोलाय माइनाव फुरिनि Agilai sona khanai banai mamung zakhe dunyalai डाइरेक्टर बाबुआ मारै मोनदों जायगाफोरखौ Udah नों लुगैनाय बायदि मोनोनो मोनाखै गोथाङा जागोन बे समाव गोथांखौ आं एसे रायनाबो लिंहरगोन खुलुमबाय दायो फैलायसिगोन देग्लाय बैसागोनि थाखाय आगैलै सना थांनाय बोसोर बायदि नोंथांमोना सापर्ट खालामदो थांनाय बोसोराव आगै सनाखौ आंनो खालामदोंमोन बिथांनि रोजाबनायावनो बिथांनि एक्ट्रिसावनो देग्लाय एक्टरा गोदान नङा खालामबाय थाखायो गोदान बिथाङा खालामबाय थाखायो देग्लाय बिथांनियाव नुनो मोनगोनलाय आरो जेनेबा बिथांनि अननाय मोनबाय नाइनसे माबायदि जायोना नायोबानो जाबाय ना बिसोराबो हिट आरो जादों प्रडाक्शना मा मोनलाय दैमारि प्रेजेन्ट दैमारि प्रेजेन्स नुनो मोनगोन आरो ना डिसक्रिपसनाव थागोन लिंकआ जागोन 10-11 ओमफ्राय रिलिजआ जागोन 15 15 नि गेजेरावनो जागोन आरो ना 15 आव जागोन पुरा कारेक्ट Stay tuned. दायो जोङो बेलेग न'खरनाव सफैलायबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय आंनि फार्स्ट फिल्म सिमांनि राजा लानाया बेनो आरोना दायो ओमफ्राय लकेसना माबायदि जाखो दायो नायफिनसै मोजांबो जानो हागौ साबसिन जानांगौ जानो हागौ
खुलुमहरलायबायलाय आंखौ बुंगोनलाय इसोरो मोजां आं होनदों आगै सनाया जेनेबा रायजो राजा बिथांमोननि अनसायनायाव हिट जाबाय ओइबार ना हिट जायाबा बेखौ आं ओरैबायदि बुगोन होनदों डाइरेक्टरखौ बेखायनो दा नोंथांमोना जुदि बिथांखौ बुजानायनिफ्राय बासायनो नागिरदोंबा भिडिअखौ जेसेबां हायो हिट खालामना होब्लानो जाबाय 5 मिलियन खालाम आगै सनाया 3 मिलियन जाबायानो अलरेडि आंखौ माबा होनांगोन पार्टि होनांगोन बिसोरो मिलियन दाङोबा ओंखायनो मिलियन खालामनांगोन सानसेयाव 10 बार गाहाम रायजोबो माबा मिलियन दांगोन जायगायाथ' समायनाखा भैरबकुन्दनि बै माजबाद खिजाय बे पार्टआ नोंथांमोना जायगाखौ माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खिन्थाबानो जाबाय आरो गानखौ संखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खिन्थाबाथाय आगै सनायखौ माबायदि नोंथांमोना अनदों अननानै नायदों बिदिनो बे भिडिअखौबो अननानै नायबानो जाबाय दे नोंथांमोना जायगाखौ बोरै बोरै मोन्दों एसे खोन्थाहरदो ओमफ्राय नायना ला भिडिअ बानायनायाव ओरैबायदि खस्थ' जायो नोंथांमोनाथ' माने 4 मिनिटनि भिडिअखौ माने 4 मिनिटसआव नुयो नाथाय बेनि आन्दोआव साननै सानथाम लायो ओरैबायदि खस्थ' जायो दा ओंखायनो नोंथांमोना जाहाथे जोंनि भिडिअखौल' नङा एक्सुवेलि जेसेबांखि माने खस्थ' खालामनानै भिडिअ बानायोना बिथांमोननि भिडिअ गासैखौबो सापर्ट खालामनांगौ आरो ओंखायनो दा जोंनिखौबो जेनेबा सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिबाय नोंथांमोना आरो अलरेडि सापर्ट खालामखादों सिगां समनिफ्रायनो दा ओंखायनो बेखौबो नोंथांमोना जाहाथे बैसागुआव गावसिलाबायजोबना होयो माने दामखावजोबो बेरग्लुंहोजोबो बेखौनो मिजिंथियो लकेसन नायनो फैनायावनो एथ'बां मेंदों आरो शुटिंआव मा जागोन आं साननो हायाखै ब्र' नोंना एक्ट्रिसा लकेसन नायनो फैनायावनो एथ'बां मेंदों आरो दंबावो सुदाव मोनगोन र'लाय बहुत मोजां जायगाया जायगाया मारै एक्सिलेन्ट जास्ट लुकिं लाइक ए वाव ना लकेसन ओरैबायदि समायना जायगायाथ' हले नोंथांमोना नायना लादो जास्ट समायना जायगाया पुरा एक्सिलेन्ट नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरलाय बोरै नुदों जायगाखौ आरो एक्टरजों गोरोबफ्लाखागोन जायगाया नै लिपसिं खालामदोंनो लकेसना जा जोबोद मोजां लकेसना दै मोनबासो मोजांमोन आरो ना दै नांगौमोन आरो एसे दैखौ र' बे माबायाव बुरजा नुदोंमोन ना आगै सनायाव मोनसे बे ड्रन शट लानाया आट बानायनाय जाखामोन दैया लकेसन नायनानै मेंबाय आङो दंफां गायनाया फरेस्ट गायदोंमोन 5 लाखा बेटारिटा दंजोबथारो थांजोब्बाय गासिबो बुक अफ वर्ल्ड रेकर्डनो बैयावल'सो एसे फैदों दा एसे फैदों थांजोबथारो
मोजांसो नुगोन मोजांसो नुगोन Oh, wait a minute. Zaygın zaynali. Neskar neskar. Tersalah siapa ini? Jangan ini ya kera. Jangan ini ya kera. सानफ्रोमबो बेबायदि जाबाय थानो नांगौ जायोब्ला बोरै जानांगौ जाखो सानफ्रोमबो ओरै जाबाय थायोबा देबजित ब्र'नि अननायाव नै आरो Singgara. अमा जाया होनलाय Bidyani saya menang singgara. Oh, nunggu mana? Nah, aku tuh soalnya omak saya आं अमा जाया ना जागोन Emergency ada deh, mari aja ya. सानफ्रोमबो बाहेरायाव जानाय जायो नालाय ओंखायनो सानफ्रोमबो स्पेसियेल जायो देहाया मा जाबावगोनथाय मिथिला आरो जाखावनाव नांगौ आरो